Hey everyone, welcome back to my channel Rani Sorgiari. नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खनसे बरायबा हरनाय जाबाय. So दिनैनि भिडिअखौथ' नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै मिथिखाबाय जानांगौ आं मानि सायाव भिडिअ लाबोदों. So नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय. ओमफ्राय जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक, कमेन्ट, शेयार खालामबानो जाबाय. लोगोसेनो साबस्क्राइब खालामबानो जाबाय ना मा होनोमोन गुदु दे आब'नि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर. आदा आब'मोन दे देलाय होनलाय. थ' बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामलांबाय थानोसै. बांद्राय बखिबाय थाला. एक्चुअलि बखिबाय थाबा बखिफ्लांबाय थायो, बेखायनो जेबो बुंथ'ला बखिथ'ला. भिडिअखौ स्टार्ट खालामसै. थ' बिदिब्ला नायलांबाय थादो नोंथांमोनाबो, आंजों लोगोसे थौफाबाय थादो. चलो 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 गुड्डु. ओमफ्राय नै गाइस, रायजोफोर लोगोफोर, बेखौहाय हालदै संख्रि पियास होखानानै फ्रिजाव दसे दोनथ'दों आरो ओमफ्राय बेखौ जों दा एवगोन. एवनानैहाय स्टेप बाय स्टेप खोन्थालांबाय थानोसै. ओमफ्राय दा खोन्थाथ'ला आरोना, भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय. अब्ला ओमफ्राय दायो आं मस्ला सामब्राम गासैखौबो देना लाग्रोदों आरो लोगोफोर. ओमफ्राय जों नै बिथिंजाय लाखाजोब्बाय साब्रां ओमफ्राय सामब्राम गुफुर, ओमफ्राय बेदर पियास फ्रिजाव दोननाया, ओमफ्राय बेयो सामब्राम गोजा. ओमफ्राय बिथिंजाय बेदरखौ एवगोन. गिबियावनो जों दा थाव होना लाग्रोबाय. ओमफ्राय थावखौ दुंजासिम दोनबाय आरो. ओमफ्राय नै जाब्रां देनायखौ होदों बेवहाय एसे. ओमफ्राय सामब्राम गोजाखौ होबाय. होनानै दा बेखौ एसे खामहोगोन आरो. नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय. ओमफ्राय संख्रि होबाय. संख्रि ना संख्रि होनो? ओमफ्राय नै बेखौ सामब्रामखौ एसे खामहोनानै दा बेखौ एवनानै लाग्रोनोसै. नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय. बेदरखौबो एसे मा होनो, एसे खामनाय बायदियानो खालामगोन आरो. गोजा जायोना जिहेतु बेदरा एवबा, बेफोरबायदि खालामगोन आरो. फालौ होना होखादो. एक्चुअलि फालौखौ देयाखै दे. सोरबा बानलु आलु गोसा जानो हानाय दङ, जानो हायि दङ, बेखायनो. ओमफ्राय जों दा बेदरखौ एसे खामथाबैजासे ल' फ्लेमाव एवबाय थासिगोन आरो. ओमफ्राय दा बेवहाय दहायनि देनाय सामब्राम गुफुर, ओमफ्राय जिरा, जाब्रां बेखौ होबाय. बेखौ मिक्स खालामना होबाय. ओमफ्राय बेदरखौ एवखांनानै नै दा माइरं होबाय. ओमफ्राय बे माइरङा जोसा आरोना गाइस, लोगोफोर. सरि दे, आं माबा गाइससो होनफ्लांबाय थायो. एक्चुअलि लोगोफोर होननांगौ. लोगोफोर होनबा मोजां खोनायो आरोना. ओमफ्राय जोङो जोसा माइरं लादों. ओमफ्राय दा बेखौ मिक्स खालामाजासे ओरैनो, जिहेतु जों जि हिसाबाव ओंखाम सङो बे हिसाबाव दै होगोन. दै होनानै बेखौ सिटि मोननै होनो होगोन. अब्लानो जाबाय आरो चिकेन बिरियानि. ओमफ्राय नोंथांमोनाबो सोरबा जानो गोसोबा खालामनानै जानो हागोन आरो. थ' ओमफ्राय जोंनिया बे एकदम नर्मेल स्टेप. नोंथांमोना माबायदि स्टाइलाव जायो नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय. माने आंनि स्टाइल, जोंनि स्टाइलजों जों संदों आरो. थ' नोंथांमोनाबो माबायदि जायो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय.
थ' गाइस जोंनिया चिकेन बिरियानिया जानो जाबाय दा जों जानो लाहार फाहार खालामगासिनो नोंथांमोना खुदै गनाङालै बिराद गोथाव जाखादों आरो बिराद गोथाव मोदोमखादों याम्मी जानोबा थेंक यू सो माच लोगोफोर आंनि भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक यू सो माच आंनि गोसो गोरबोनिफ्राय लाभ इउ अल बाय बाय